जोङो माइ गायनो नागिरदोंना लोगोफोर दङ ओमफ्राय जोङो एल'इसिन आरोना एल'ना माने गायनायनो आदा जों माने भिडिअखौ बिराद मोजां मोनो आरोना इन्टारेस्ट मोनो नायनानै माने सबबोथ' बुंखायोना बे एल'ना होननानै बुंखायो हेल' गाइस वेलकाम माय इउटुब चेनेल आं नोंसिनाव बयखौबो बरायबाय दायो आरोना जोङो माइ गायनो नागिरदोंना सेंग्रा सिख्ला गामियाव आरोना ओमफ्राय सेंग्राफ्राथ' दहायनो थांदों ओमफ्राय जोंखौ माने बिसोर गायनो हालानो ओमफ्राय जोंखौ लिंहरबाय ओमफ्राय दा थांगासिनो आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांदो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे नोंसोरबो गायफाबानो जाबाय ना मा होनो माइखौ जा गोथां गोथांसो मोजां नुखादों बोथोराबो नाय अखा दोमैलुथार जि दावराव जायो बिसोरो गायजोबनाय माइ आरो नायलाय मा बुंदोंथाय जि मोजां नुखादों हाजोखौ ब्लग बानायनानै थैसिगोन नायलाय जोंखाय हाजोखौसो मोजां नुदोंना लोगोफोरजों दायो मोनफैबाय आरोना माइ गायनो माने लोगोफोराबो जा दावराव जायो दे खावसे गेस दं लोगोफोर बेबो आरोना गोथैसालियाव बावसो आंथ' बुजिबायसो Oh my God! आङो खोन्थाबनायलाय थांफिननांबाय थांफिननानै हिनजाव मोननाय नंला नोङो मिथिबाय आरो मा होनलायखो हिनजावनि हिनजावसो मा जाहोगोन होनलाय खोन्थायाबो मा जाहोगोन बोरमा माबेसे माब्रै माब्रावसो माथ' जि हाथायफोरा दा ब्लेकजों मानजिनांसिगोन बोरमा बेदर जानो थाखाय ना दे आंना मबाइलखौ अखा जाबाय ओइ दिना एसे माबादोंबो ना मा होनो जि सान्दुंबो एसे दुंहांदों Sengra Sikla Rohit, माबायदि मोनखो सान्दुं गोसायाव नायदो माइ गायग्राफोरखो आय' नायदो बोरै ओंखायो बस माबायदि मोनदों माइ रोगानानै मोजां मोनदों सान्दुं ओंखारबाय दसेनो अखा हायो दसेनो सान्दुं दुङो मा थिननायफोरा मा लाबोनो ओइला दै लायनो थांबाय बिसोरो दै दे गायदो सिख्लाफोर गायदो सान्दुं दै दहायसो दोमै दङमोन सान्दुं दुंफिनलायबाय थैखासिनो सान्दुं गोसायाव माने गायखांखाबाय आरोना आङो गाखोबाय आलियाव थांसै लोगोफोर दायो जोङो न'आव थांबाय थानोसै आरोना सान्दुङा बिदि गोसाखा जा मबाइल हमदों जा साथा हमदों बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेबां आरोना सान्दुं गोसाथार साइनाव दसे जिरायनोसै